खुलुमबाय। Hello all my rowdy sizzler girls and boys, welcome back to my BC Serang YouTube channel. So guys, गोबाव समनिफ्रायनो YouTubeआव एक्टिभ जानो हायैनि थाखाय first of all I'm really sorry guys. बिनिखायनो आं नोंसिनि थाखाय मोनसे दिनै मात्र फिसा आपडेट भिडिअ लानानै फैदों। मानोना आंहा गाइस माखासे पर्सनेल खामानि जानायनि थाखाय आं YouTubeआव एक्टिभ जानो हाबाय थायाखैमोन क्योंकि मैं अभी हैदराबाद से आसाम आ चुका है गाइस, इसलिए मुझे फिर से प्लान बनाने में थोड़ा सा टाइम लग रहा। बट दिनेनिफ्राय आई एम रीएक्टिव ऑन यूट्यूब गाइस। ऑल्सो आप लोगों के लिए मैं बहुत ही जल्द एक मज़ेदार और फ्रेश कंटेंट वाला वीडियो लेके आ रहा गाइस, इसलिए मेरे नई वीडियो के लिए बस और कुछ दिन वेट कीजिए गाइस। मे बी आई विल अपलोड दिस वीडियो ऑन 24 या 25 अक्टोबर गाइस। मानोना दा जोंनि आसामाव माखासे फुजा माखासे फेस्टिवलनि सीजन सोलिगासिनो दं, तो इसलिए मुझे वीडियो शूट करने में थोड़ा प्रॉब्लम हो रहा गाइस। सो गाइस मुझे आप लोग को दिल से एक बात बोलना है गाइस, मुझे सपोर्ट करने के लिए दिल से बहुत शुक्रिया गाइस। आगे भी ऐसे ही सपोर्ट करते रहना। होमबा दिनैनि थाखाय एसेनोसै, लोगो मोनफिनगोन थाबैनो मोनसे गोदान भिडिअआव। होमबा बाय बाय, सी यू वेरी सुन, थैंक्स फॉर वाचिंग।